जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो बेथ' खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे निउस होलांसैलाय आरोखि ना मोनसे खौरां नैबे मानसिखौ नोंथांमोना मोजाङैनो सिनायखागौ आं पार्टी हिसाबै बुंबाय थाला बिथांमोना बुंदों आरोखि ना खांलायनानै स्टुडेन्टफोरनो एसे अनसुंथाइ होदों आरोखि ना 20,000 होदों होननानै बुंदों आरोखि ना ससियेल मिडियानि गेजेरजों जों गोबां नुगासिनो दंखायो जायहा नुखाबाय नोंथांमोना नायाबाबो जागोन जायहा नुवाखै नोंथांमोना नायलांदो आं भिडिअखौ होलांगोन दा बेनि सिगां आङो बे खोथाखौसो बुंनो गोसो जादों आरोखि ना दिनैहाय बिसोर खांलायनानै होदों होनदों ओमफ्राय सिगां जे खोथा होदोंमोन बिथांमोना नङा होमबा रायजोफोर नोंथांमोनाबो नुबोखादों जानो हागौ ससियेल मिडियानि गेजेरजोंनो गावसोरनो बुंबोजोबखानायखा आं बुंनाय बाथ्रा नङा दे रायजोफोर माने नोंथांमोना आं बुंनाय बाथ्रा साननो नाङा बिथांमोना बुंदोंमोन माने सासे मोजां स्टुडेन्टफोरनो मोजां पास खालामनो हानाय स्टुडेन्टफोरनो बर' मिडियामाव फरायनानै थांनाय सुबुंफोरनो आरोखि ना स्टुडेन्टफोरनो जोंनि फंबाय बिनानावफोरनो बिसोरो 3 लाख 5 लाखखौ दिनैसिम मानो होननानै बुङोब्ला बिसिनाव होनो हायो ना हाया बेखौसो आं सन्देह दं आरोखि ना बिनि थाखायनो आं बुङो दिनैहाय 20,000 खांलायनानै होदों होननानै बुंदों आंबो मोजां मोनदों आरोखि ना आंबो सापर्ट दङ बे होनायाव मानो होननानै बुङोबा जों सरकाराव जाय मानसिया सिथाबनानै थागोन जाय मानसिया पार्टीनि खामानि मावगोन बिसोरो गैयै मानसिफोरखौ बा स्टुडेन्ट जाय न'खरावहाय फरायनो हाया बिमा बिफाया फोरोंनो हाया जादों बे न'खरनि मानसिफोरखौ खबर लानानै सहाय होनाया सरकारनि दायथ' आरोखि ना सरकारा बेखौ नायनांगौ दा सरकाराव थायोबा बेफोरबायदिखौ नायनानै गासिबो अनसुंथाइखौ होनो रोंनांगौ आरोखि ना होनो हानांगौ दा आं बेखौसो बुंनो लुबैदों आरोखि ना दा दिनै होदों गाबोन होगोन ना होआ आरो जोंनि बर' समाजाव जोंनि बे बड'लेण्डआव गोबां गैयै मानसिफोर फरायनो हाया जानानै दङ दिनैसिम बै 3 लाख 5 लाखखौ मानि थाखाय होआखै आं बेखौसो मेन कुइसन आरोखि ना दा बेखौनो आं खावलायदों बिथांमोना स्टुडेन्टफोरनो 3 लाख 5 लाखखौ थाबैनो होनांगौ आंनिफ्राय बेखौ डिमान्ड खालामो आरोखि ना मानो होननानै बुङोबा जोंनि स्टुडेन्टफ्रा बे फैसाजों फरायनो हानांगौ आरोखि ना फरायनो मोजां फरायलांनो दावगालांनो हानाय बायदि बे फैसाखौ थाबैनो होनायनि माबा मोनसे प्लान पलिसि खालामनानै होनांगौ आरोखि दा Bpf सरकारा दा आङो बारा बुंला लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलां सोर मानसिया मा बुंदों आं नामखौ बुंबाय थाया जोंहा Bpfनि दैदेनगिरि मा नाम होनो नोंथांमोना गासैबो सिनायखागौ बे भिडिअखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव होलांनोसै नोंथांमोना नायदो बुजिदो ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो आरोखि आं दा भिडिअखौ होलांनि नायलांदो सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि बे क'क्राझाराव जेसेबां हाइस्ट मार्क मोनदों CBSE आरो सेबा बेखौ जोङो पार्टीनिफ्राय बरायदों आरो बेनो उद्देश्यआ जाहाथे गथ'फ्रा माने इयुनाव गावखौ दानो थाखाय थुलुंगा मोनो आरो जों फाइनान्सियेलि जाहाथे सापर्ट खालामनो हायो जोङो बेवहाय दिनै मोनसे साइटेसनजों लोगोसे 20,000 थाखा हरफादों दा बेबादिनो जोङो गथ'फोरखौ फरायनायनि थाखाय दिनै गोबां शिक्षा गुरुफोरखौ लेंहरनानै दिनै बुजायहोदों दिनै गोजोननाय मोनदों आरो गोबां स्कुल कलेजनि प्रिन्सिपालफ्रा हेडमास्टारफ्रा नुजाफैदों गार्जेनफोर फैदों आरो मोनसे साक्सेसफुल प्रग्राम दिनै जों BPFनिफ्राय खालामनो हाबाय आरो सरकारि भाबै जोङो अभारअल मोनबा डिस्ट्रिक्ट BTCनि दा बेवहाय जोङो टप 10 सायख'बावगोन दा बेवहाय जोङो बर' MIL एसामिस MIL जिखुनु MILआव बांसिन नम्बर मोननाय बेनो 3 लाख थाखा होनाय जागोन आरो इन जेनेरेल बे टप 10 बे हायार सेकेन्डारि CBSE बा सेबा बेवहाय जायफ्रा टप 10आव सेलेक्सनाव गाखोगोन बिथांमोना 5 लाख थाखा मोनगोन दा बे जों फाइनान्सियेल सापर्ट खालामनाय गरिब दुखियानि फिसाफोरनो दिनै सापर्ट खालामनाय बे हाबाफारिखौ BPFआ देग्लाय प्रथम जों लाजेनदों आरो जों इलेक्सननि जिहेतु माने मोनसे मेनिफेस्ट' बेयाव जेखौ लिरनाय जादोंमोन आरो जों बुंबोबाय थानाय जादोंमोन बेखौ जों आखरे पालन खालामगोन बे पालन खालामनाय हिसाबैनो दिनै क'क्राझार जिल्ला सिभिल हिसाबै दिनै खालामजेननाय जाबाय गाबोन चिराङाव जागोन बिदिनो बाक्सा उदालगुरि तामुलपुर बेयाव फारि फारि जालांबाय थागोन बे प्रग्रामा जायखिजाया जों गोजोननाय मोनदों आरो मिडिया नोंथांमोननिसिमबो साबायखर जासिदों जोंनि नैबे प्रग्रामखौ दिनै नोंथांमोना फैनानै मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायबाय बेनि थाखायनो मिडिया बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिबाय खालामबाय थानाय जादों थारैनो माब्ला होमारगोन नोंथांमोना बेखौ जोङो 5 लाख
आरो 3 लाख बे फैसाखौ जेरैखिया होगोन दा माने डेटा कालेक्सन खालामनाया बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिथांखौ दायित्व होदों अलमस्ट जों रायलायबाय डाटा जाजोब्बाय दा हाग्रामा महिलारि सारा माब्ला सम होनो हायो बे थारिख अनुजायै बे जोंनि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवनो जों बे हाबाफारिखौ लागोन दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया बिर'धि दला बिदिनो बुंखायो जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन दिनै नुबाय जों 100 जनसिम बड' एमआइलआव 100आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ एखे नाम्बारानो मोननाय हयथ' टप 10आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ बिपिएफआलाय बहा फैसा मोननानै होनो बिपिएफआ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो सरकारनि फैसाखौ होगोन बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन बेवहाय बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा बियो सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो दा बिर'धि दला जेखि बुंबाय थाथों बिथांमोना आन्दायबाय लामा आन्दायबाय थांनाय बिटिसि इलेक्सनाव गाज्रिथार रिजेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला जेखि बुङा बे सैमा सोंग्राया सोंबाय थागोन बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौबो दरखार गैया दा बेनो बिर'धि दलनि खामानि साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय दा बुंबाय थाथों दा दिनै नुनो मोन्दों गोबांथार माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिएफएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों बहा गोमालांखो बिथांमोनखौ नोंथांमोना नागिरना दिहुनदो बिराद मिसिं जाबाय आरोखि रंगुल बर'मोन बादि सोरबा बिराद गिदिर नेताफ्रा इयुथनि नेताफोर बिराद गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांजोब्बाय एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन आरोखि मन्थ्रि मोननाय मोनैनि सायाव जिहेतु बुंबाय थानाय जादों बिपिएफ दोलोनिफ्राय साबैसे मन्थ्रि मोननाय जागोन जोंहा दाबिया दङ 3 मोननांगौ दा बेखौ पार्टि हिसाबै एनडिए 3 पार्टि दङ बिजेपि एजिपि बिपिएफ दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि 3 होयोबा बिपिएफनिबो 3 होनांगोन दा साफा होनानै दंथ'यो दा 2खौथ' मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों क'क्राझारनिफ्राय सासे सिउलि महिलारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जायखिया जोंनो क'क्राझाराव नांगौ दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्थ्रि मोननांगौ बेखौ दाबि होबाय थानाय जादों